फ्रेंड्स नोंथांमोननोथ' आं बायदिसिना गियान नलेजनि सायाव माखासे जेनेरेल नलेजनि सायाव भिडिअ लाबोबाय थादों। लोगोसे नोंथांमोन आं इउक्रेन रासिया वारनि आपडेट लाबोबाय थादों। नाथाय आं दिनै जोंनि बर'फोरनि थासारिनि सोमोन्दै मोनसे बुंनो नागिरदों। माने बर'फोरनि गेजेराव जाबाय थानाय जाथाय मोनसे बुंनो नागिरदों आरो लोगोसे मोनसे दुखुनांथाव बाथ्राबो नोंथांमोन आङो बुंनो नागिरदों। बे बाथ्राखौ बा बे जाथायखौ नोंथांमोना निउसाव नुगासिनो थादों। नाथाय बिनि सायाव आं फंनैसो बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोदों। फ्रेंड्स नोंथांमोना जेन जोबजासिम नाय बे भिडिअखौ। जोबजासिम नायोब्ला थारैनो माबा मोनसे नोंथांमोननियाव गोदान सानखांथि जोनोम जानो हागौ। जोङो मैयानिफ्राय मोनसे निउसखौ नुबाय थादों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा ओनसोलनि मोनसे गामि जाब्रांपारा, बे गामिनि सासे ब्रिलियेन्ट स्टुडेन्ट सात्रिनि बसुमतारी बिथाङा गावनि जिउखौ गावनि भारा रुमावनो फोजोबना लादों। बेबायदि खौराङाव ओंखारनानै फैदों। बाथ्राया क्लियार जेबो गैया। दासिम माबोरै थैदो मानो थैदो बेसिम जेबो मिथिनाय जायाखै। जों जास्ट जोंनि पर्टेल निउसफोराव नुदों सासे बर' स्टुडेन्ट, सासे सिख्ला, बिथांनि मुङा सात्रिनि बसुमतारी। बिथाङा गुवाहाटीआव गावनि भारा रुमावनो गावनि जिउखौ फोजोबना लादों। बेबायदि खौराङाव जों नुगासिनो थादों। बिथाङा कटन कलेजनिफ्राय MA खौ पास खालामदों बेबायदि मिथिनो मोन्दों। बिनि उनाव हायार स्टाडिसनि थाखाय बा गुबुन माबा मोनसे कर्सनि थाखाय बिथाङा भारा रुमाव थानानै फरायगासिनो थादोंमोन। बेबायदि जों मिथिनो मोन्दों। बिथाङा गावनि जिउखौ मानो फोजोबदों जेबो सुइसाइड नट मोनाखै। पुलिसा जाज खालामनायनि उनाव मा खौराङाव फैयो बेखौ उनाव मिथिगोन। जानो हागौ न'खरफोरनिफ्राय माबा मोनसे नांलाय खमलाय जादोंमोन खोमा, बेबायदिबो जानो हागौ। सोरबा बुथारखोमानानै थांदोंबो जानो हागौ। सोरबा मेन्टेलि टर्चारबो होदों जानांगौ। बायदिसिना जाहोन जानो हागौ। गोबां जाथायनि थाखाय आथिखालाव जोंनि बर' लाइमोनफोरा बेबायदि जिउ जोबनायखौ नुदों। माब्लाबा सोरबा बुथारनानै गालाङो, माब्लाबा सोरजोंबा लोगोआनो लोगोखौ माने बेबादि बुथारनो नागिरनाय बा बुथारनानै गालाङो। माब्लाबा माखासे लाभ एफेयार्सनि थाखायबो बेबायदि जिउ जोबनायखौ जों नुनो मोन्दों। माखासे मा जायो रांखावरिनि अभाबावबो बेबायदि जिउ जोबनायखौ नुनो मोन्दों। माखासेखौ जों ओरैबायदिबो नुनो मोन्दों न'खरनि मानसिफोरनि रायनायनि थाखाय। गोबां जाहोन जानो हागौ। नाथाय जों बांसिन बिथिङावनो नुनो मोन्दों सोरबा बुथारनानै थांनायखौ। जानो हागौ सात्रिनि बसुमतारी बिथांखौबो सोरबा बेबायदि बुथारखोमानानै थांदों खोमा, फाव फान्दायनानै बुथारखोमानानै थांदों खोमा, एबा मेन्टेलि गोबां टर्चार होदों खोमा, बा ओरैबायदि मोनसे थासारि जोनोम जादों गावनि जिउखौ फोजोबनायनि बादै जेबो राहा लामा गैया, बेबायदिबो जानो हागौ। बायदिसिना जानो हागौ। जाजनि उनावसो बे बाथ्राया क्लियार जागोन मा जाहोननि थाखाय बिथाङा गावखौ फोजोबनानै लादों। निउसाव दासिम बिथांनि न'खरनि माबा मोनसे रिएक्सन जेबो नुनो मोनाखै, बेनिखायनो बाथ्राखौ बुंनो हाथ'वा। नाथाय फ्रेन्ड्स आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। गासैबो बैसोगोरायानो जा बैसो खमानो जा, सेंग्रा सिख्ला जायफ्रा फरायबाय थादों आरो बिमा बिफा गासैखौबो मोनसे बाथ्रा बुंगोन जे आथिखालाव जोंनि मानसिफोरनि जि कन्ट्रल केपासिटि, कनसेन्ट्रेसन बेयो जोबोर खमिलांगासिनो थादों। माने गावनि जिउखौ फोजोबनाया बा सोरनिबा जिउखौ फोजोबनाया ओरैबायदि इजि जालांगासिनो थादों। माने माबा मोनसे सुथुर बा माबा मोनसे टेनसन जायोबानो गावनि जिउखौ फोजोबनायखौ जों नुनो मोन्दों। बेबायदिखौ बांसिन आथिखालाव नुगासिनो थादों। जोंनि बर' लाइमोनफोरनि गेजेराव बांसिन बेखौ आरो नुगासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों। एसेयावनो टेनसन जायो, एसेयावनो आनकन्ट्रल जायो, बायदिसिना बेबायदि जाथायखौ जों नुनो मोन्दों। माब्लाबा एसे रायनायखौनो सहायनो हाया, बेबायदिखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो गासैबो बिथिंखौ जों जुदि नोजोर होयोबा जोंनि लाइमोनफोरखौ कन्ट्रल खालामनो थाखाय बिमा बिफायाबो जोबोर हुसियार जानाया गोबां दरकार दं। गोबां हुसियारै सामलायनाया दरकार दं होननानै आं बुंगोन। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर। आं बेखौनो बुंगोन बायजोआव थानाय बर' लाइमोनफोरा जायफोरा फरायनो थाहैदों बाहेराव, हस्टेलावनो जा, पेयिं गेस्टआवनो जा, सरकारि हस्टेलावनो जा, गावनि भारा रुमावनो जा, जेराव थाया मानो गोबां समाव माने हारसिं हारसिं थानाय जायो। रावनिबो जेबो हेल्प मोना। मेन्टेलि माबा मोनसे जुदि गोबां प्रेसाराव गोलैयोबा बिखौ फोजोबना होनो थाखाय रावबो बुजायग्रा मानसि बिनि खाथियाव थाया जायो। हारसिं हारसिं थानायाव बेबायदि खैफोदखौ जों गोबां नुनो मोनगासिनो थादों। मानो होनबा माबा मोनसे टेनसन जायोबा हारसिं थानाय समाव बे ओरैबायदि मोनसे साननाय फैयो जाय साननाया बिथांखौ थैनायनि लामासिम लानानै थाङो। बै समाव बिनो सोरबा जुदि हुंखा सुग्रा, बिनि माइन्डखौ कन्ट्रल खालामनो थाखाय माबा मोनसे सापर्टिभ सेन्टेन्स बुंग्रा, जुदि बाथ्रा बुंग्रा, मटिभेट खालामग्रा बा गोसोखौ सुग्लायनो थाखाय माबा मोनसे मोजां नलेज गियान, नैतिक गियान होग्रा जुदि सुबुं थानायमोनबा जानो हागौ बिथांमोना बेबायदि जानाय नङामोन। बेनिखायनो सानफ्रोमबो जों बेबायदि जाथायखौ नुगासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों। जोबोद दुखुनांथाव। आं बेखौनो बुंगोन जायफोर बिथांमोना भारा रुमाव थायो बिथांमोना जोबोर हुसियार था। माबा मोनसे जाहोनाव ब्रेनाव जोबोद प्रेसार फैयोबाबो, टेनसन फैयोबाबो
बे टेनसनखौ जेन सोरजोंबा शेयार खालामनानै मोजां मानसिजों शेयार खालामनानै जाय नोंथांनि गोसोखौ थिक थाक खालामनानै नोंथांखौ थि लामासिम लाबोफिनना फैनो हायो बिनि थाखाय नाजा। आरो बिमा बिफाखौबो आं बेखौनो बुंगोन जे गावनि गथ'खौ बाहेरायाव दोनहरबाय होननानै माने ओरैनो फरायबाय दङ आंनि फिसाया फरायबाय दं बिदिखौ दासान। अरायबो बिथांनि मेन्टेलिटिया मा लाइनाव दङ बिथाङा बबे लामाथिं थांदों बेखौ अरायबो नोजोर होनाया दरकार होननानै आं बुंगोन। हानायसिम नोजोर होनाया मोजां। बबेखानि बाहेरायाव थानाय सुबुंखौ बिमा बिफायाबो 100% नोजोर होनो हाया बे बाथ्रायाबो सैथो। बिनिखायनो आं बुंगोन थेवब्लाबो नाजानांगोन। जुदि नाजायोबा जानो हागौ बेबायदि खैफोदनिफ्राय जों एसेबाबो रैखा खालामनो हागोन। थांनाय साननैसो सिगां नोंथांमोना नुदोंमोन आनन्दराम बर' एकाडेमिनिफ्राय कृष्ण कुमार बसुमतारीनि बाथ्राखौ। बिथांखौ सानै बर' सेंग्रायानो लांनानै बुथारदों बेबायदि जों मिथिनो मोन्दोंमोन नङा होमबा निउसाव नोंथांमोना नुदोंमोन। बिनिखायनो जायखिजाया समावनो जायखिजाया सुथुरा नोंथांनि खाथियाव फैनो हागौ। सुथुरा गावबो जानो हागौ गुबुनाबो जानो हागौ। आरो गावनि सुथुरखौ रावबो होबथानो हाया। गुबुन सोरबा नोंनि सुथुर थायोबा बेखौथ' जेला मिन्थिनो हागोन होबथानोबो हागोन। नाथाय गावनो जुदि गावनि सुथुर जायोबा माब्लाबाबो नोंथांखौ रावबो रैखा खालामनो हानाय नङा। बिनिखायनो गावनि देहानि गावनि जिउनि गाव माब्लाबाबो सुथुर दाजा आं बेखौनो बुंगोन। बिनि उनाव जों जाबायदि साननैसो सिगां मास मोननैसो सिगां चिरां जिल्लायाव अन्थाइनि दै लोंनानै बेराम हामनाय खोनादोंमोन। आरोबाव बेबायदि मोनसे जाथाय जों नुनो मोन्दों ससियेल मिडियानि पर्टेल निउसफोराव नुनो मोन्दों। बे जाहैबाय मा क'क्राझार जिल्लानिबो मोनसे जायगा सिम्बरगावनि थालिरबारि गामि होननानै आं मिथिनो मोन्दों। निउस पर्टेलाव बेसेबां सैथो मिथिया। गोबां समाव निउस पर्टेलफोरनि इनफरमेसनाबो गोरोन्थि जायो। बै जायगायाव सासे टिकेन्द्र बसुमतारी नामनि सुबुङा अन्थाइनि दै हरगासिनो थादों होनना बुंदों। आरो बे अन्थाइनि दैखौ लोंनानै बिगुरनि बेराम, सानाय सुनाय बेराम, किडनिनि बेराम, अन्थाइ जानाय बेराम बायदिसिना बेराम हामदों बेबायदि जों खोनानो मोन्दों। नाथाय फ्रेन्ड्स आं मोनसे बाथ्रा बुंगोन, मा अन्थाइनि दै लोंनानै बेराम हामनो हायो? दिनै मेडिकेल साइन्सआ एसेबां गोजौसिम सहैबाय। मेडिकेल साइन्सआव नोंथांमोना नुदों एल'पेथि नुदों, आयुर्वेद नुदों नोंथांमोना, आरो मा नुदों हमिअपेथि नुदों। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जेरै आकुपांसार नोंथांमोना मिथिगौ चाइनिस सिकित्सा। बेबायदिनो गुबुन गुबुन हादराव गुबुन गुबुन रोखोमनि सिकित्सा बिगियान दङ। आरो गोदो गोदायनि समाव जोंनि इण्डियायावबो गुबुन गुबुन रोखोमनि सिकित्सा दंमोन। नाथाय मोनसेबो सिकित्सायाव अन्थाइनि दै लोंनानै बेराम हामनाय बेबायदि जों खोनायाखै। न' डाउट अन्थाइखौ आखायाव गाननानै लकेट हिसाबै गाननानै ग्रह नक्षत्र दानलांनायखौथ' जों मोनो शास्त्रआव। नाथाय अन्थाइनि दै लोंनानै बेराम हामनाय बेबायदि अन्थाइ जोङो जोबोर खम नुनो मोन्दों आरो गोदो गोदायनि समावबो। नाथाय दानि मडार्न जुगाव ओरैबायदि अन्थाइ जायनि दैखौ लोंनानै बेराम हामदों बे बाथ्राया एसे माने फोथायथावना नङा बाथ्राया। नाथाय आथिखालावथ' बेबायदिखौ खाना फोथायनाय होननासो बुङो नङा होमबा। दा बै जायगायाव मानसिफोरा लैहोर लैहोर थांनानै अन्थाइनि दैखौ लाना फैनानै बेबायदि लोंनायनि थाखाय बेराम हामदों होननानै बुंसोलायदों। मा थारैनो अन्थाइनि दैखौ लोंबा बेरामा हामारगोन ना? नोंथांमोना गावनि गोथौ मेलेमजों एसे साननानै नायदो। बेफोरबायदि माने ससियेल मिडियायाव जोङो निउसफोराव फोसावनाय नुबाय थादों जे अन्थाइनि दै लोंनानै बेराम हामदों। नाथाय मोनसेबो निउसाव जों नुवाखै जे बेयो गोरोन्थि, बेयो मिसा, बेबायदि रावबो बुङाखै। रावबो बुंनो साहसबो गैया, गिनायबो मोनो नङा होमबा मानसिफ्रा। नाथाय थोंजोङै बाथ्राया बेनो अन्थाइनि दै लोंनानै बेराम हामदों होननाय बाथ्राया 99% गोरोन्थियानो जागोन आंनि बादिबा आरो 99% गोरोन्थियानो जागोन। मानो होनबा ओरैबायदि अन्थाइ बुहुमाव मोननाय जायाखै जेराव मेडिसिन पावार थानाय बा मेडिसिन बा मुलिनि गुन थानाय बेबायदि अन्थाइ मोननाय जायाखै। बबेखानि जुदि इसोरा माबा मोनसे गुन बै अन्थाइयाव सोना हरदोंबा बेखौथ' बुंनो हालिया। जिहेतु प्रेक्टिकेलि मोनाखै ओंखायनो बुंनोबो हालिया, दाथिनानै बुंनोबो हालिया जे बियो खाना फोथायनाय होननाबो बुंनो हालिया नङा होमबा। नाथाय आंनि आइडियायाव आंनि सानस्रिया बुङो मा अन्थाइनिफ्राय दै लोंनानै बा अन्थाइनि दै लोंनानै जेबो बेराम हामनो हाया। बे मोनसे रोखोमनि मा होनो बेखौ हाइलाइट खालामनाय बा पाब्लिसिटि खालामनाय, पाब्लिसिटि स्टान्ट बेबायदिसो आं बुंनो नाजागोन। थेवब्लाबो माबा मोनसे 1% आं बेखौ दोनहरफिनबाय। जानो हागौ आंनियाबो गोरोन्थि, साननाया आंनियाबो गोरोन्थि जानो हागौ। नाथाय बेबादि जुदि अन्थाइ एसेबां मेडिकेल साइन्सआ इमान रिसार्च जाबाय, एसेबां रिसार्च खालामनायनि उनाव मोनसेबो अन्थाइयाव दिनैसिम बेबायदि मेडिसिन पावार थानाय मोनफेराखै। कुनु चिकित्सा बिगियान मोनाखै। बुहुमनि जाय हादराव जि चिकित्सा बिगियान दं बैहाय अन्थाइनाव बेबायदि गुन थानाय। बबेखानि बबेबा अन्थाइनिफ्राय खायसे केमिकेलफोरखौ एक्सट्राक्ट खालामनानै बेखौ मुलियाव बाहायो न' डाउट, बे नंगौ, बे बाथ्राया सैथो।
बेबायदि मुलिखौथ' अन्थाइनि सोलाय गुबुन मुवानिफ्रायबो दिहुननो हायो नङा होमबा अन्थाइया जाबाय मा माखासे केमिकेल्सनि गलायथाय अन्थाइया जेनेरेलि मा संख्रिनि मोनसे गलायथाय माखासे संख्रि लोगो नांनानै अन्थाइ जायो नङा होमबा जाय संख्रिफोरखौ जोङो खनि संख्रि होननानै बुङो माखासे खनि संख्रि लोगो नांनानै मा जायो अन्थाइ संख्रि माने मा नोंथांमोना मिथिगौ संख्रियाव मा थायो धातु थायो धातु माखासे धातु थायो आरो खायसे धातुफोरा मा मेडिसिन पावार थायो नाथाय बेनि ओंथिया बे नङा जे अन्थाइया बेराम फाहामगोन खारन नोंथाङा जुदि थोंजोङै अन्थाइनि दैखौ लोङोबा बेवहाय माबा मोनसे खनि संख्रिया दैयाव थांफानानै खारन अन्थाइनि दैयाव मा थागोन खनि संख्रि थागोन अन्थाइनिफ्राय खनि संख्रि एसेबाबो फैगोन आरो बै खनि संख्रिफोरा ओरैनोबो खायसेया जोंनि देहानि थाखाय इम्परटेन्टखा बै खनि संख्रिफोरा नोंनि देहायाव थांनानै नोंथांनि देहायाव थांनानै बबेबा मोनसे जेंनाखौ जुदि सल्भ खालामना होयोबानो जे बेमारा हामदो बे बाथ्राखौ बुंनाय जाया बेनिखायनो थोंजोङै अन्थाइनिफ्राय जेबो बेराम हामनायनि चान्स गैया बबेबा मोनसे केमिकेल थायो अन्थाइयाव नाथाय बै केमिकेला थोंजोङै जोंनि बेराम फाहामनायाव दिनैसिम जेबो सापर्ट खालामफेराखै नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि जायफोर नोंथांमोना मिथिया अन्थाइया मा बुस्थु अन्थाइया जाबाय जेनेरेलि खनि संख्रिजों दाजानाय आरो खनि संख्रिया जाबाय जोंनि देहानि गोनांथिनि मादाव मोनसे जोंनि देहायाव मा मा मुवा नांगौ कार्बहाइड्रेट नांगौ प्रटिन नांगो मेजेम नांगो भिटामिन नांगो दै नांगो आरो खनि संख्रि नांगो बिनि अनगायैबो खायसे खायसे मुवा नांबावगौ आरो खनि संख्रिया जाबाय अन्थाइया जाबाय खनि संख्रिजों दाजानाय जानो हागौ बेखौनो हाइलाइट खालामनो नाजादों खोमा बेबादिब्लाथ' गासैबो अन्थाइयावनो गोबां खनि संख्रि थायो बै खनि संख्रिफोरा दिनैसिम मानो थोंजोङै बेरामखौ फाहामनो हायाखै नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरदो मा क'क्राझार जिल्लायाव मोननाय बे अन्थाइनि दैया बेरामखौ फाहाममारदोंना जुदि फाहाममारदोंबा रोजा रोजा धन्यबाद आरो मा बेबायदि बिथिंखौ जोङो हाइलाइट खालामनायनि माबा गोनांथि दं मा बेबायदि बाथ्राफोरखौ दानि जुगाव फोथायनायनि माबा दरकार दङ मा बेयो जोंनि बर' जातिनि साननायादि गाहाय थाखोनि बेखौ फोरमायाखैना नोंथांमोना कमेन्ट्सआव लिर फ्रेन्ड्स नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे नलेज मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो फिन लास्टआव बुंफिनगोन गावनि जिउनि गाव माब्लाबाबो सुथुर दाजा फ्रेन्ड्स नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ